सिखाव मानि सायाव सिखाव उदालगुरियावलाय बिराद सिखाव जाबायलै बाहेरनि मानसि फैयोना ट्रेनावहा उन्दुदोंसोमोना सिखाव होननानै दावराव जालायबाय सिखावब्रा जादों आरो आं नुबाय मबाइलाव उदालगुरि गलमा नैबे गेस अफिस खाथियावनो जिहेतु लेखा नार्सारि दङ ना नैबेयाव मोनायाव सिखाव हाबदों आरो दाखालि बेखौ बिथांमोना नेक्स्ट खालिसो बबेबा माला बबेबा गोथार बायना थानायाव केमेरायाव नायनानै बिसोरो नुदों जे सासे मानसि हाबफैदों मोनायाव ओरैबादि सांग्रांजों हाबदों बियो माने मालफोरखौ खायसेखौ दांदों आरो मा केमेरा बिसोरबा मा खालामदों बिसोरो मिथिया नाथाय सिखाव हाबदों नोंथांमोना सिनायै जानो हागौ नैबे मानो थाखाय फैदों बेलाय बे मोनायावलाय बे लेखा नार्सारियाव सिखावफ्रासो मोनायाव फैयो नाय बेनि माखासे बडि लेंगुवेजफोरखौ नायनो बिथांनि केरेक्टारखौ नाय नोंथांमोना मा बुजिदों बेयाव सिखाव ना मा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो जाबाव itu lagi itu hati lagi bisa bituan